इउपिपिएल बीजेपी कांग्रेस बीपीएफ बिसिबां खोनासंबाय थानो जोंनिखौबो खोनासंदो फैगासिनो समाजनि गेजेरनिफ्राय निदुलि गेलेनो थाखाय फैगासिनो एक्सएनडिबिनिफ्राय निदुलि गेलेनो थाखाय दंसै बर' माहारिनि गेजेरावबो माहाजोन मानसि दंसै एक्सएनडिबिनिफ्रायबो इलेक्शन गेलेनो थाखाय थाखा फैसा फैगासिनो 26 नि इलेक्शनाव आरो फैबाय थानाय एमसीएलए फोरनि जायगायाव निदुलि गेलेनो थाखाय एक्सएनडिबिनिफ्राय साखाफारा जानानै दंसै रायजो राजाफोरनिफ्राय गेलेनो थाखाय निदुलि गेलेनो थाखाय साखाफारा जानानै दंसै रायजो राजाफोरनिखौबो एसे खोनासंदो एक्सएनडिबिनिखौबो एसे खोनासंदो एक्सबिएलटिनिखौबो एसे खोनासंदो फैगासिनो सोरबा बीपीएफनि टिकेट नाङा सोरबा इउपिपिएलनि टिकेट नाङा सोरबा कांग्रेसनि नाङा सोरबा बीजेपीनि नाङा समाजनि जानानै निदुलि गेलेनो थाखाय साखाफारा जानानै फैगासिनो एक्सएनडिबि एक्सबिएलटि समाजनि गेजेरनिफ्राय फैगासिनो दिनैनि भिडिअआ जोबोद मोजां जागोन सोरबा बीजेपी सोरबा कांग्रेस सोरबा इउपिपिएल सोरबा बीपीएफ बिसिबां खोनासंबावनो रायजो राजाफोरनिखौबो खोनासंदो रायजो राजाफोरनि माखासे गोसोआव साननाय एक्सएनडिबिफोरनि गोसोआव साननाय एसे खोनासंदो बीपीएफ पार्टीनि जानानै इउपिपिएल पार्टीनि जानानै बीजेपी पार्टीनि जानानै कांग्रेसनि जानानै बिसिबां रायजो राजाफोरखौ थगायबावनो सैथो खामानि मावनो थाखाय फैगासिनो सैथो खामानि मावनो थाखाय फैगासिनो एक्सएनडिबिनिफ्राय रायजो राजाफोरनिफ्राय निदुलिय 26 नि इलेक्शनाव माखासे एमसीएलए फोरनि गादिखौ फैबाय थानाय इलेक्शनाव एक्सएनडिबिनिफ्राय गसंगोन आरो रायजो राजाफोरनिफ्राय गसंगोन सोरबा बीपीएफ सोरबा इउपिपिएल सोरबा बीजेपी सोरबा कांग्रेस बिथांमोननि माखासे राजनीति गेलेनायखौ खोनासंनो बानानै ओंखारबोगासिनो लोगोसे बीजेपी पार्टीयाव हाबनानै मा मोनखो दिनैनि समाव खिथानो हागोन ना सोरबा इउपिपिएल पार्टीयाव हाबनानै मा मोनखो खिथानो हागोन ना सोरबा कांग्रेसआव हाबनानै मा मोनखो खिथानो हागोन ना बीपीएफ पार्टीयाव हाबनानै रायजो राजाफोरनि खामानि मावनाया बेसेबां गुवार मावखो रायजो राजाफोरनि खाथियाव सोंनानै नायोबासो बुजिनो हागौ बेसे गुवार अरनबारि गेजेर गेजेर थांनो हानाय मेगन मेसेबनानै खारनो हानाय लामाफ्रा सोरनिमोन सोरनिबा बारि खनाजों खारोबा खोमसि खोमलाव औवाबारि दंफांबारि हाग्राबारियाव हाबलांनाय बायदिसो मोनोमोन हरनि समाव नाथाय बर' गामियाव खारबाबो मा सान मा हर हाग्राबारि गेजेरावबो लाइननि सुबिदा लाइननि सुबिदाया सोर होखो लामानि सुबिदाखौ सोर होखो दलंफोरनि सुबिदाखौ सोर होखो जों बेफोरखौ बुङोबा हयथ' गोरोन्थि जानो हागौ सोरबा दिनै मोजां रायजो राजाफोरनि जिरायसालिफोरनि न' बांखौ सोर होखो जों बेखौ बुंनो थाङोबा गोरोन्थि जानो हागौ बिनि थाखायनो सोरबा बीपीएफ पार्टी सोरबा इउपिपिएल पार्टी सोरबा कांग्रेस पार्टी सोरबा बीजेपी पार्टी बिथांमोनखौ नागारनानै एक्सएनडिबिनिफ्राय आलादा राजखान्थि हान्जा गेलेनो थाखाय आवगायबोगासिनो 26 नि इलेक्शन आरो फैबाय थानाय एमसीएलए फोरनि जायगायाव निदुलिय गेलेनो थाखाय साखाफारा दिनैनि समावबो बर' रायजो राजाफोरनाव दंसै खौथि थाखा एक्सएनडिबिफोरनि गेजेरावबो इलेक्शन गेलेनो हानाय थाखा फैसा दंसै बिनि थाखायनो साफ्रोमबो एक्सएनडिबिफोरखौ एसेबाबो आं मेसेज होनो लुगैयो सोरबा बीजेपी सोरबा कांग्रेस सोरबा इउपिपिएल सोरबा बीपीएफ हान्जायाव थांनायखौ दैज हमनानै आलादा एक्सएनडिबिफ्रा राजखान्थि हान्जा दानो थाखाय साखाफारा जानानै फैगासिनो निदुलिनि गोहो बोलो लानानै
आरो रायजो राजाफोरनिफ्रायबो फैगासिनो जान्जि खाफ्रानानै रायजो राजाफ्राबो साखाफारा जादों। सोरबा इउपिपिएल पार्टी आउट, सोरबा बिजेपि सरकार आउट, सोरबा कंग्रेस आउट। जाय समाजनि मोजां खामानि मावो बेखौ रायजो राजाफ्रा हेफाजाब होनो थाखाय साखाफारा जानानै दं। जायफोर दिनैनि समाव इउपिपिएल पार्टीनि बेसेबां खोनासंबावनो, सोरांबानो बेखौ रायखुमानाय, सोरांबानो बेखौ बखिनाय, सोरांबानो गावसिनि मोजां खामानि मावनाय। मोजां खामानिखौ माखौ बुङो? मोजां खामानिखौ माखौ बुङो? 24 घन्टा राजनितिक थगायलायनाय, 12 मास गावजों गाव थगायलायनाय, गावजों गाव बखिलायनाय। अब्ला माखासे रायजो राजाफोरखौ मा मोजां खामानियाव बाहायलांनो हानो? फरायसाफोरखौ बोरै जौगाहोलांनो हानो? रायजो राजाफोरनि गेजेराव बोरै खौसेखौ होलांनो हानो? सोरांबानो राजखान्थि दोलोनि मिथिं, सोरांबानो राजखान्थि हान्जानि गारि गुरा लानानै रेलि। बेसेबां खोनासंथावना! लामा थारैनो सोरनिबा बेरेखायै स्ल'गान, सोरांबानो सोरनिबा मोजां खामानि मावनाय स्ल'गान। बेसेबां बर'नि मोजां खामानि मावदों, बेसेबां बर'नि मोजां खामानि मावदों। बिनि थाखायनो फैबाय थानाय 24नि इलेक्सन आरो फैबाय थानाय माखासे MCLAफोरनि गादिनि रायजो राजाफोरनि नोजोर, एक्स एनडिपिफोरनि नोजोर, एक्स बिएलटिनि नोजोर, एक्स एनडिपि बिएलटि लोगो नांनानै 24नि इलेक्सनाव निर्दलीय गेलेनो थाखाय साखाफारा जानानै दंसै। समाजनि जानानै गेलेनो थाखाय सोरबा बिपिएफ पार्टीनि टिकेट नाङा, सोरबा इउपिपिएल पार्टीनि टिकेट नाङा, सोरबा बिजेपि पार्टीनिफ्राय नाङा, सोरबा कंग्रेसनिफ्राय नाङा, गुबुन गुबुन दोलोनिफ्राय नाङा। रायजो राजाफ्रा जाय समाजनि मोजां खामानि मावगोन बिथांखौ समाजनि जानानै गसंनो थाखाय रायजो राजाफोरनि गेजेराव दंसै। बर'नि गेजेरावबो माहाजोन मानसि दंसै। एक्स एनडिपिफोरनि गेजेरावबो इलेक्सन गेलेनो हानाय थाखा फैसा दंसै। एक्स बिएलटिनावबो इलेक्सन गेलेनो हानाय थाखा फैसा दंसै। अब्ला दिनै सोरबा प्रमद बर'खौल' सनमान होनांगौ। प्रमद बर'आ सानदों थाखा फैसा गारनानै आङो देरहाखागोन। प्रमद बर'नि थाखा फैसाया एबार लेखा बिलाइ बायदिसो रायजो राजाफ्रा साननानै लासिगोन। जेसेबांनो खौथि खौथि गारा मानो इउपिपिएलनि खौथि थाखाबाबो थाइसे थाखानिबो बेसेन होनाय नंला रायजो राजाफ्रा। जाय मानसिया जायनि न'खराव आलासि जाहैगोन बे आलासिखौ हाजार ना बेदरै जुमायै लोंहोहरबाबो नोङो जुदि मोजां आलासि महरै जुदि सिबिनो रोङाब्ला, आलासिजों जुदि नों मोजां गाज्रि सावरायनो थाखाय टाइम होआब्ला मालाबाबो गोजोना, मालाबाबो गोजोना। जाय मानसिया गावनि न'खराव सोरबा दुखिया जाम्बा गोरों गोरा सोरबाफोर जुदि माबा मोनसे मोजां गाज्रि सावरायनो थांनायाव जाय मानसिया मोजां सम होनो हायो, जाय मानसिया मोजां खुगानि रावखौ मोनबोयो, अब्ला थाखा थाइसेबो हरालासिनो फैफिननो गोनां जायोबाबो गोसोआव जोबोद गोजोननाय मोनो, जोबोद गोसोआव गोजोननाय मोनो। मोजाङै जुदि मानसि हिसाबै जुदि सनमानखौ मोनोब्ला गोसोआव गोजोननाय मोनो। दिनै 5 बोसोराव सोर दुखिया, सोर माहाजोन, सोर फरायसा, सोर एक्स एनडिपि, सोर एक्स बिएलटि, सोर एक्स आबसु समाजनि खामानि मावनाय दैदेनगिरि बिथांमोनखौ दिनै 1 मिनिटबो मोजां सावरायनो थाखाय प्रमद बर'आ सम होआखै, इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा सम होआखै।
अब्ला दिनै फैबाय थानाय समाव खौथि खौथि थाखा गारनानै देरहाखागोन इउपिपिएलआ होननानै साननानै लानाया बे भुल। खौथि खौथि थाखा गारनाया ओरैनो दैयाव थांनो गोनां जानो हागौ। बिनि थाखायनो जायफोर समाजनि जाय मानसिया निर्दलीय हिसाबै गसंनो फैगासिनो बिथाङा अरायसम देरहासार जागोन। जाय एक्स एनडिपिनि जानानै निर्दलीय गेलेनो फैगासिनो बे जै जागोन। बिनि थाखायनो आं साफ्रोमबो एक्स एनडिपिफोरखौ आङो खावलायहरो, सोरबा बिजेपि, सोरबा कंग्रेस, सोरबा इउपिपिएल, सोरबा बिपिएफ हानजायाव हाबनायखौ धैर्य हमथ'। फैगासिनो दं। एक्स एनडिपिनि गेजेरावबो थाखा फैसा गारनो हानाय मानसि दंसै। एक्स बिएलटिनि गेजेरावबो थाखा फैसा गारनो हानाय मानसि दंसै, समाजनि गेजेरावबो दंसै। बिनि थाखायनो इउपिपिएलनि जि 5 बोसोराव जेरै सोरनिबा मोसौआ दुरुं बस'नानै मालायनि माइखौ जायोब्लाबो जाय माइ जाजाग्रा मोसौखौ आराम दुरुं खारजायनानै गांसो गोनाङाव खायोब्ला जाय मानसिनि माइया जाजादों हाजार बार सानगोन आंनि मोसौआ दुरुं बस'नानै आमोखानि माइबारियाव माइखौ जाहैदोंमोन, नाथाय बिथाङा मोसौखौ फंसेबो रायाखै बुवाखै, दुरुं नागिरनानैसो आरामनो गांसो गोनाङाव खानानै दोनहैदों। अब्ला बेसेबां गियानि मानसि जानांगोन। नाथाय जोंनि समाजनि गेजेराव सोरनिबा मोसौआ दुरुं बस'नानै जुदि सोरनिबा बारियाव हाबोबा बे मोसौखौ दाननानै हरो, बे मोसौखौ अबेबा जायगायाव हाग्रा बारियाव होनानै हरो आरो अबेबा लावथि गिदिर मोनोबा बे मोसौखौ बुयै बुयै आथिं लेंग्रा खालामनानै हरो। अब्ला मोसौआबो गांसो उखैनानैसो दुरुं बस'दों आरो जाय दुरुं बस' जाग्रा बे दुरुं बायनो हायिनि थाखायसो बे दुरुंखौ बस'नो हादों। दुरुङा गोफोन जाबाय। मोसौ खानो थाखाय दुरुङा गोदान दुरुं बायनो हायाखै, बेखौबो साननानै नाय। जाय मानसिया मोसौ ग्रोम ग्रोम दं नाथाय मोसौखौ ग्रोम ग्रोम लानानै दुरुं बायनो थाखाय ओरैबायदि अभाब, दुरुङा गोफोन जाबाय, मोसौआ बोलो होनानै बोबानो दुरुङा जयो। अब्ला मोसौआबो माइबारियाव हाबनानै गावनि उदैनि थाखाय मालायनि माइखौ जाहैबाय। अब्ला मोसौखौ गोसोबायदि बुबाबो जानाय नङा, सोरबा बै मालिकखौ जाहाथा रायबाबो जानाय नङा। बिथाङा दुरुं बायनो थाखाय अभाब, बिथाङा मोसौ खानो थाखाय गांसोनि अभाब जाबाय। बिथांखौ माखासे गुबुननि बारियाव खायोबाबो बिथांखौ बादा होयो, अबेबा बल फिल्डआव खायोबाबो बादा होयो, सोरनिबा फोथाराव खाबाबो बादा होयो। अब्ला जाय मानसिया मोसौ फिसिग्रा बेसेबां बिथांखौ नाख्रेबदों। बर'नि गेजेराव 100 जनाव सासे बा सानैल' मोननो हागौ। बिथांनि मोसौआ दुरुं बस'नानै जोंहानि माइखौ जाबाय, दुरुं नागिरनानै मोसौखौ खानानै गांसो गोनां जायगायाव खाग्रा मानसिखौ आरो मोसौखौ आराम बोनानै लांनानै गांसो गोनाङाव खानानै मोसौ मालिकनि खाथियाव थांनानै दुरुं गोदान बायनो थाखाय एसेबाबो हेफाजाब होयोब्ला हाजार बार सानगोन आंनि मोसौआ दुरुं बस'बाय नामा, आंनि मोसौआ मालायनि बारियाव गांसो जाहैदों नामा, बे मालिकआबो हाजार बार सानगोन। बिनि थाखायनो साफ्रोमबो एक्स एनडिपिफोरखौ धैर्य हमनो थाखाय, साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ धैर्य हमनो थाखाय बे 26नि इलेक्सन आरो फैबाय थानाय MCLAफोरनि जायगायाव निर्दलीय गेलेनो थाखाय एक्स एनडिपिनिफ्राय साखाफारा